थांनाय 25 तारिख मार्चआव जोंनि सासे गोख्रों मावथि हारिवन फावरि राजेन बर'आ रुंसारि जालांदों आरो बिथांनि गोसोखांथियावनो दिनै बिथांनि गामियाव जे मुसुखा गायसननाय जादों बेखौ दिनै बेखेवनो मोननानै जोबोद मोजां मोनबाय न'खरनि बिदा बिबाजै सासे आजीबन माने समाजनि थाखाय आरो एनभाइरनमेन्टनि सासे एक्टिभिस्टमोन जायो आं बेखौ मिथिजेननाय समाव सासे मोनसे NGO सालायोमोन आरो बे मेन एलिफेन्ट कनफ्लिक्टनि सायाव जोबोद खामानि मावोमोन होननानै मिथिजेननाय जादों आरो जेला जों DP बा BPPF हान्जा मोनसे दानानै राजनिति खालामजेनदोंमोन BPPF राजखान्थि हान्जायाव बिथाङा सासे जिल्लानिनो मावथि हिसाबै दैदेनगिरि हिसाबै खामानि मावबोनायाव आं लोगो मोनजेनबोदों आरो मिथिदों थांनाय गोलाव समनि सोमावसारनाय समावबो बिथांनि अबदाना जोबोद दङ थ' दिनै बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय अबथिरायै रुंसारि जालांबाय आरो बांद्राय बैसो जायाखैमोन आंनिफ्राय खम बैसोनि मानसि बिथांनि रुंसारि जालांनाय बा गोमालांनाया जोंनि थाखाय जोबोद खहा बेनि थाखायनो आङो दिनैहाय बाहाय फैनो मोननानै बिथांनि मुसुखा खाम्फाखौ जों बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों बिथांनि जिउमाया अरायबो गोजोनाव थाथों आरो बे ओनसोलाव बिथांनि मुङैनो जोङो राजनिति आरो जौगानायनि खामानिखौ माबा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मावलांनो हायो नामा बेखौ साननानै नायनांगौ BTC सरकाराबो सानगासिनो दं आरो बिथांनि जिउ बिथांनि न'खर बिथांनि सोमोन्दै मावनो गोनां बाथ्राफोरखौ जों उनाव रायज्लायनानै थिग खालामलांगोन PCDRनि सिगांबो बियो BPPFआवनो दंमोन BPPFआ सिगां रबिराम नार्जारिनि दैदेननायाव जि आफादगिरि बेनि उनाव PCDR आरो दा उनावहाय UPPL आरो बे जिल्लानि आफादगिरि जाफैबायमोन बेयाव बेहा गोख्रों मोनसे अबदान मानसियाथ' लेखा रोंनाय बिदिनो मोजाङै फराशुना खालामोमोन जागोन इनफरमेसन दङ बिनि मावनायफ्रा खुब माने मोजांमोन आरो मोजाङै मावोमोन आरो सानैबो मावोमोन सार्थ गैयै मानसि जेबो सार्थ लुबैफेराखै जिबनाव खामानि मावनायनि बिनिमयाव सोरनावबा माबा बिफेराखै जेबो होनोबो हायाखै बिथांनो थ' बेबायदि सासे निस्वार्थ मावथि जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांनाया जोबोद गिदिर खहा